नैबे समावहाय आङो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायजों लोगोसे गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आङो नैबे समावहाय दङ सासे मिलौदो सिफुंनि देंखो सोरजिगिरि सार बिथां दैमु खुंगुर बर' सारजों आं नैबे समाव दङ। सारखौ गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। बिथाङानो जाहैदों दैमु खुंगुर बर'। बिथाङा जोबोद मोजाङै माने सिफुंनि देंखो माने दिहुननो रोंगौ बा सोरजिनो रोंगौ बा दामनो रोंगौ। आङो नैबे समावहाय मोन्थिनो लुबैगोन जे बिथाङा बबे समनिफ्राय माने सिफुंखौ माने दामनो सोलोंजेननाय। माने सिफुंखौथ' जोङो डाइरेक्ट दामखानो हाया नङा होमब्ला, स' सोलोंनो गोनां जायो, गोबां खोथा हाबनानै थायो सिगांनि समनि माने समनि। स' आङो नैबे समावहाय मोन्थिनो लुबैगोन जे नोंथाङा बबे समनिफ्राय माने सिफुंखौ दामनो सोलोंजेनबोदों। सिफुं दामनाय बे जारिमिनखौ बुंबा आं मिनिनोसो ओंखारो। माने आं जेब्ला एम इ स्कुलाव फरायो, एम इ स्कुलाव फरायबाथ' बैसोआथ' फिसाखा। बे समाव जोंहा जोबोद मोसौ दङमोन। स्कुलनिफ्राय फैनानै आं मोसौ गुमनो गोनां जायोमोन। बे मोसौ गुमनायाव एक्सुवेलि आं बुंनांगोन जोंनि गामियाव जोबोद दाहोना आरो मोरखिया ना मा होनना बुङो बे हिनाफोरखौ, बिसोरजों गामियाव ओरैबायदि दंमोन सिफुं दामनो गोरों बहुद लावखारफोर जोंनि गामियाव थाफैदोंमोन। बे लावखारफोरनि सिफुं दामनायखौ खोनानानै नुनानै आंबो जोबोद दामनो गोसो जायोमोन। बिदिनो आं मोसौ गुमनाय समाव आं सिरि सिरिनो सिफुं बिदि गावनो जाबादा जा फलंनानै बानायनानै बे मोसौ गुमनाय समाव सिरि सिरि दामखामाबाय थायोमोन आं। दा आंहा ओरैबायदि लाजिनाय दंमोन, आं सिफुंखौनो दिन्थिनो लाजियोमोन, आं न'आवनो दिन्थिनो लाजियोमोन, लामाफोरावबो दामामोन आं। जेब्ला बे बागान दङ ना फेरगाव टि स्टेट, बे समाव बे बागान टि स्टेटनि जायगाफोरा हाग्रा गोजामोन, साप्लाय गायाखैमोन। बेयावनो दंग' जिं दैसा जिंफोराव थानानै बिदिनो दामखोमाबाय थायोमोन आं। बिदिनो आं लासै लासै बे सिफुंखौ दामै दामै एसे आखाइया फैबाय। आरो बै समाव आं बुंनाय बायदि जायो बर' मेथाइ सोलियामोन, बांसिन हिन्दी सोलियोमोन। हिन्दी सोलियोमोन। बे आंनि फार्स्ट सोलोंनाय देंखोआनो हिन्दीसोमोन। लाभ लेटार, बे समाव लाभ लेटारमोन, फुल, बेटा, बेफोरबायदि हिन्दी सावथुननि सिफुंनि देंखोफोरखौ आं जोबोद मोजां मोनोमोन। आरो बे समाव बर' केसेटफोरा बारा सोलियामोनथ', बिनिखायनो आं गिबि देंखो आंनि हिन्दीसोमोन, लाभ लेटार बा फुल बेफोरबायदि आरो। बेनि उनाव आङो लाजिनाया एसे खम जाबाय, रोंबायबो। ओमफ्राय आंनि न'नि खाथियावनो सानजाहा रायजोनि हाखर दङ। बे रायजोनि हाखराव सानफ्रोमबो मोनाबिलियाव बे सिफुंखौ आं दामख्रावहैबाय थायोमोन। गामिनिफ्राय ओरैबायदि मोदै गलायलायोमोननो, आंथ' मिथिया। मोनाबिलि मानसिफोरा सङो खुरो, सोरबा बायदिसिना जिरायो गरम बोथोराव। आंनि दामनाय देंखोखौ सानफ्रोमबो खोनायै जोबोद गोजोननाय नाङोमोन होननानै आं मिथियो आरो, बाख्नाय मोनो, जोबोद मोजां होननानै। बिनि उनाव आंनि दामनायखौ खोनानानै आं सासे मानसिनि मुंखौ लानांगोन, बे नैनों टटलापारा होननाय फुमसोराङा आंनि बे सिफुं दामनायखौ मिथिनानै बेबो एसे एनै मेथाइ खनोमोन। बे आंखौ लाना थांबाय, मोनफा मोननै स्टेजफोराव आंखौ दामहोबाय। दामहोनायनि उनाव आखाइयाबो एसे फायद्रायबाय। बिनि उनाव गिबिसिन स्टेजाव सिफुं दामनाय महरै आं मोनसे माबाखौ गोसोखांदों। बे समाव भेरगावआव कनफारेन्स जादोंमोन। बे समाव गिबिसिन बिग्राय फैदो, बिग्राय ब्रह्म। बे बिग्राय ब्रह्म फैनाय समाव आंनि सिफुं दामनायखौ किसुमान गामिनिफोरा नुनानै एमब्रानो एक्स बि एल टि नि मानसिफोरा, आंनि लोगो फबित नार्जारि, बाब्रै खातनि, बिथांनि सिफुं दामनायखौ मिथिखायो, ब्रा आंखौ थिखांबाय। थिखांनो आंबो लाजि बांसिन आं बेखौनो गाखोबाय, दामबायबो। दामनायाव बे समाव आं बुंनांगोन, बे समाव बर'नि मेथाइफोरा बारा सोलियामोन। आं गिबि सिफुंनि टिउन बोनाया जाबाय हिन्दीसोमोन। बे समाव लाभ लेटार, फुल, बेटा, मोजां मोजां सिफुं दामनायफोरखौ आङो गिबिसिन सोलोङोमोनथ'। आंनि गिबि सिफुं दामनाय स्टेजाव दामनायानो हिन्दीसोमोन होननानै बुंनांसिगोन आरो।
बे समाव बर'नि मोजां मोजां माबा उनावसो फैबाय उनाव आं बर'फोरनिखौबो सोलोंबायबो बुंनांगोन आं गिबिसिन हिन्दीखौसो गिबिसिन सोलोंदोंमोन आरो बेनि उनाव बेयाव दामनायखौ नुनानै मिजिंथि मुसाहारि आंनिनो बिनानाव जायो बे जुरि होननायनि बिमानै बिथाङाबो गोबां स्टेजफोराव आंखौ लाबथिंबाय बिदिनो आं दामबायबो दामै दामै मिउजिक स्टुडिअ'फोरावबो आं दामबाय मोननैसो मेथाइआव आं दामदों हेमन्त बर' रोङिया बिथांनि स्टुडिअ'आवबो दामबाय दा बहाबा चान्स मोनाबा दामो आरो बिदिनो बिदिब्ला माने बै समनि लावखारफोरनिफ्राय लानानै माने बै समावथ' माने गोबां सुबुङानो माने बेफोरबायदि लेखाबो फरायो माने गोबाङानो माने गोग्लैसोनानै थानाय लावखारफोर थालाबायोमोन नङा होमबा गोबांनि न'खराव माने गोबां सिगांनि दिननि बोराय बुरैफोरनि समावथ' आरो गोबां हा थानाय गोबां मोसौ थानाय बेफोरबायदि लावखारफोर थायोमोन बेफोरनिफ्राय नोंथाङा गोसोआव थुलुंगा मोननानै दिनै सिफुं दामनो सोलोंदों स' आङो सानो जे बै समनि सिफुं दामनायाथ' जोबोद मिलौदो जायोमोन बिदिब्ला साराबो जानो हागौ गोबां मिलौदो सिफुं दामनो रोंगौ बिदिनो आङो नैबे समाव नोंथांमोन बयनिबो सेराव आङो सारखौ माने सिफुं दामनानै दिन्थिनो थाखाय आङो खावलायनो सानदों मानो होनब्ला जों बयबो खोनासंनो लुबैयो नङा होमबा स' बिदिब्ला एसे सर्टलि मोनसे सिफुंनि देंखो दामना होगोन नामा सिफुं दामनायानोथ' जाहैबाय दा बाथ्राया गोबां दिन जाबाय आं प्रेक्टिसबो खालामाखै थेवबो दामनो होबाय जिथिया एसे सेस्था खालामदो निमाहा होनांगोन गोबां दिन जाबाय दा सिफुङाबो बेमादों सोंथेबायबो जानो हागौ दिनैसो दांथारदों स्केलफोराबो एसेबां मोजां नङाथ' बायनाय सिफुं जेनेबा क्लासिकेलनिबो नङा बेखौ आं एसेल' दामना दिन्थिगोन आरो बोरैबा सिलिंलाङोब्ला रायजो राजाया एसे मिनिनाङा निमाहा होबानो जाबाय बर'नि दोंसे एकदम सर्ट मिउजिक आन्था दामना होनोसै आं बेखिनियानो जोबोद मोजां जे जोङो बयबो मोन्थिदों जे बिथाङा बबे मोनसे माने मेथाइखौ लानानै दिनै सिफुंखौ दामदों नङा होमब्ला जोबोद माने मोनसे फेमास जानाय मोनसे मेथाइ आरो बेखौ लानानै दिनै मोनसे मिलौदो सिफुंनि देंखो दिनै नोंथांमोननि सेराव लाबोबाय स' आरो बेनि अनगायैबो माबाफोर टिउनफोर लाबोनो हायो नामा टिउन माने एनथ' गिबियाव हिन्दीसोमोनथ' हिन्दीसो आं सोलोंबोदोंमोन हिन्दीनि ससे दामना होनोसै माने गिबिसिन आं मोसौ गुमनाय समाव बेखौनो गिबिसिन आं सोलोंदोंमोन जेनेबा बिनिफ्रायनो जालांनाय ओमफ्राय नोंथाङा सोंदों माबाफोर टिउन दिहुननो हायो मा होननानै हानाय माने आं जेब्ला इउएन एकाडेमियाव फरायोमोन फरायना फोरोङोमोन बे समाव आं गथ'फोरखौ मोनसे दामनानै मिनिहोयोमोन दानि सिफुंदो दाउ गाबनानै इसोरखौ रंजाहोयोमोन आरो मालाबा मालाबा सिफुं लानानै थाङोमोन आं प्रग्रामफोर जायोब्ला बेयावनो हायोमोन दा खिन्थु जागोन ना जाला
ट्राइ खालामनानै नायनो हागोन ना? ट्राइ खालामनो दाउ खौवौनि गाबनायखौ फ्रायानो दामनो होयो औ दे सेस्था खालामो दा बेफोरबायदिखौ दामनानै जेनेबा गथ'फोरखौ एसे रंजाहोयोमोन आरो दानि एकजेक्ट जाया जानायालाय थेवब्लाबो माने जोबोद मिलौदो जादों जि जोङो दिनै दायो जिफोर माने सिफुंनि देंखो जों खोनाबाय जोङो जोबोद माने मिलौदो खोनानो मोन्दों मानो होनब्ला जिहेथु जोङो गोबां सिफुं दामनाय जोङो खोनादों आरो बेजों लोगोसे दिनै नोंथांखौबो जोङो सासे होननानै जोङो सायख'गोन मानो होनब्ला दिनै आङो जि खोनानो मोन्दों जे दिनै जोंहा भिउवार्स बिथांमोना जिखौ खोनादों ज' बिथांमोनाबो जानो हागौ जोबोद मोजाङै माने खोनानो मोन्दों जे मिलौदो खोनादों जानो हागौ स' बिदिब्ला आंनि कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर जे सार बिथाङा जे सिफुं दामबाय मिलौदो देंखो दिनै सोरजिबाय आरो बेखौ नोंथांमोना खोनानानै बोरैहाय मोनखो बोरैहाय फिलिं जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरगोन होननानै आं आसा फारिदों स' रोजा रोजा साबायखर सार बिथांनिसिम मानो होनब्ला दिनै आंनि चेनेलाव गावनि बेसेन गोसा समखौ आंजों लोगोसे थाफानानै सम दिहुननानै होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सारनिसिम आरो लोगोसे आङो बेखौ फोरमायनो सानदों जे सारा दिनै गोबां गोलाव समनिफ्राय जोंनि जि बर'नि जि मोनसे समायना गाब गोनां मोनसे हारिमु आरो बे हारिमुजों नांथाबनानै खामानि मावबोदों आरो दिनै जि सिफुं दामबोबाय दिनै जे सिफुं दामनानै जोंखौ खोनासंहोबाय जे बेबो मोनसे जोंनि हारिमुनिनो मोनसे पार्ट आरो बे सिफुं दामनायजोंबो जोङो जोंनि गोसोखौ गोजोन होनो हायो जोंनि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो हायो आरो आं रोजा रोजा साबायखर बावदों सार बिथां दैमुफुंगुर बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे आंनि जि सर्ट मोनसे भिडिअ बेखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों